बिटिसि सोरखार हारिमु बिफानजों 2023 मायथाइनि बैसागु बिदाय फोरबो खुंफुंनाय। बैसागु बिहु आरो गुबुन गुबुन हारियारि मोसानाय दिन्थिनायजों सानसेनि हाबाफारि लाना उदालगुरि डिमाकुसि UN ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि लांगोना फोथाराव रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंफुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिटिआर डिमाकुसि UN ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि लांगोना फोथाराव सानसेनि हाबाफारिजों बिटिआर सोरखार हारिमु बिफाननि बानजायनायाव लोगोसे बेरगाव जिल्ला UPFILनि खुंथायाव गाजा गोमजायै रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ खुंफुङो। फुंनि हाबाफारि बादियै बैसागु फिरफिलाखौ बिरहोयो बिटिआरनि EM दावबायसा बर' बिथाङा। रुंसारि आरो मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो बेरगाव जिल्ला UPFILनि गायसनगिरि आफादगिरि नन्दराम बर' बिथाङा। दिनै जोंनि बिटिआर सरकारनि हेफाजाबाव बेरगाव ब्लक कमिटि लाइमोन गांखङा रंजालि बैसागो बिदाय फोरबो खुंदों। बेरगाव समस्तिनि सिङाव थानाय बे पश्चिम पटला बड'फा UN ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आरो बे सानसेनि हाबाफारि बे रंजालि बैसागो बिदाय फोरबोआव गिबियाव फिरफिला बिरहोनाय आरो रुंसारिखौ गोसोखांनानै मान बावनाय लोगोसे जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगानाय आरो बावैसो जोंनि साखाथि रायजो मणिपुराव जि हिंसायारि जाथाय जाबाय थानाय बेनि गोजोन नायगिरनानै गासिबो धोरोमनि आर'ज खालामनाय मोनसे जों हाबाफारि लादों। बेनि उनाव जोङो बिफां गायनाय आरो बैसागो गेवलां मोसानाय दिन्थिफुंनाय आरो बेवहाय गुबुन गुबुन हारिनि हारिमु हान्जाखौ जों हांख्रायनाय जादों आरो बेहाय जों गाहाय आलासि महरै राज्यो सभानि मानगोनां MP रोनग्रा नार्जारि जों बिथांखौ हांख्रायदों आरो बिथाङा फैगासिनो दङ आरो बिनिफ्राय बर'नि मुंदांखा खुगा मेथाइनि राजा बुदां बलद ब्रह्म बिथांखौबो हांख्रायदों, बिथाङाबो फैबाय थादों। जायखिजाया जोङो बे ओनसोलनि गासैबो धोरोमारि गासैबो आफादनि दैदेनगिरि जोंनि समाजनि दैदेनगिरि बैसोगोरा सुबुं बिथांमोनखौ खावलायनानै बे सानसेनि हाबाफारि लानाय बे रंजालि बैसागो फोरबो बिदाय बेखौ जों खुंनो थाखाय दिनै जोङो जागायनाय जाबाय। देग्लाय जोबोद गाजा गोमजायै जोङो जेरावबो खुंनाय नुदों रंजालि बैसागो फोरबोखौ। बैसागो दाननि जोबथा खालारसिम जोङो खुंनायखौ नुदों। जुदिअ आसाम सरकारा 1 खालारनिफ्राय 7 खालारसिम बैसागो फोरबोखौ खुंथारनांगौ होननानै बुंदोंमोनब्लाबो नाथाय गामि ओनसोलाव गोबां बैसागोफोरा खुङो आरो बेखाय तारिख एबा खालारफोरखौ गोरोबलायनानै लानायाव बा माखासे जायगायाव मेथाइ खनगिरि दामगिरि बा हारिमुनि मावगिरि बिथांमोनखौ नेनानै हयथ' गोबाव जादों जानो हागौ। ओंखायनो जोबथा खालारसिम बैसागोनि बे दानसिम जों सोलिनायखौ नुदों आरो जेरावबो खोब गाजा गोमजायै देग्लाय बे बैसागो फोरबोखौ फालिनायखौ जोङो नुदों आरो बियो हयथ' मोननै जाहोन जानो हागौ। मोनसेया जाबाय जिहेथु आसामनि बिहु मोसानाया गिनिस बुकआव रेकर्ड खालामबाय, बेनि थाखायबो रंजानायनि मोनसे दोहौ फैदों आरो मोनसेया जाबाय जोंनियाव 2020 मायथाइनि उननिफ्राय आरो प्रमद बर' दैदेननाय सरकार फैनायनिफ्राय जोंनियाव जिहेतु सान्थि फैबाय, गोजोना फैबाय आरो गोजोन फैयोब्लासो जों गासिबो खामानिखौ मोजाङै मावनो हायो। बे हिसाबै जोंनि गेजेराव गोजोन थानायलाय रायजो राजाफ्रा खोब गोसो खुसियै रंजालि बैसागोखौ फालिदों आरो आं बे समाव गासैबो खुंथाय आफादनि दैदेनगिरि बिसेसकय जोंनि बर' बैसागु खुंगिरि बिथांमोनखौ आं खावलायहरगोन जे जोंनि जि दोरोङारि हारिमु बेखौ लाखिनायाव जाहाथे जेबो कमप्रमाइज खालामनाङा आरो आङो खावलायनो लुबैबावदों जे बैसागो फोरबोआव बा बैसागो खुंथायनि समाव जों आलासिफोरनो मान बावनाय समाव बैसागो फालिखौनो बाहायो। आर'नाइया जिहेतु जोंनि जेनेरेल बियो आर'नाइया जोंनि हारिनि सिनायथि आरो बेखौ जों गासैयावबो बाहायो, नाथाय जोंहा बैसागो फालि दंखायो बैसागोनि समाव बाहायनाय। दा बे बैसागो फालिखौ जोङो बैसागो समावल'सो बाहायखायो हिसाबै बे बैसागो फोरबो खुंनायफ्राव जाहाथे बे बैसागो फालिखौनो बाहायो इयुननि समाव। आरो गोबां आफादा अबसे बाहायदों, गोबां खुंगिरिफ्रा बिथांमोनखौ आं साबायखर जादों आरो साबायखर जासिदों आरो जायफोर बैसागु खुंथाय आफादफ्रा बे बैसागो फालिखौ बाहायथ'वाखै बा बाहायाखै दासिम फैबाय थानाय समाव जाहाथे बेखौ बाहायो। मानो होनना बुङोब्ला बेबो हारिनि मोनसे सम्पति। बेखौ बे समाव बाहायाब्ला एबा बैसागो बोथोर समाव बैसागो फालिखौ बाहायाब्ला गुबुन समाव बाहायनाय नङा आरो बिदिनो बेयो लासैनो जोंजों बावलांजानाय मोनसे थासारि जागोन आरो बे जोंनिफ्राय गोमानानै थांगोन। दा बेखायनो आं बेखौ बयखौबो खावलायबाय आरो मोनसे खावलायबावगोन जे गोबां फांसनफ्राव जोङो फेसबुकफ्राव नुदों, ससियेल मिडियायाव नुदों जों
मेथाइ खनगिरिफोर लाबोनानै मेथाइ खनहोनाय समाव गोबाङानो रंजानायनि सिमा गैयै मोनसे थासारिखौ जों नुदों। गोबां सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा फेग्रा मुवा बाहायनानै मोसानाय बा बेबायदि फांसनफ्राव थांनायखौ जों नुदों। बिदि खालामोबा समाजनि बेरेखा जायो बा समाजनि गोबां बैसोगोरा सुबुङाबो हारिमु बिलिफांखौ नायनो गोसो जायो, नाथाय बे बैसोगोरा सुबुङा बेबायदि समाव थांथावा। दा बेखायनो आं सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौबो खावलायहरगोन जाहाथे जोङो रंजानो जौ लोंलायनाङा, रंजानोबा जोङो गोसोआ खुसि जायोब्लानो हायो। दा बेखायनो हारिमु बिलिफांफ्राव जाहाथे लोंला जाला खालामनानै बिदि आब्रुथि गैयै जाहाथे आखुफोरखौ जाहाथे दिन्थिया इयुननि समाव बेखौ खावलायहरो।